खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। आवजाराव उफ्रा देहा फाहामसालि गोदानै लुफुंनो अन्थाइ खाम्फाखौ गायसनदों एमएलए जयन्त बसुमतारी आरो एमसिएलए सायखं बसुमतारीया। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामखौ जौगासार रायजो दानो नागिरदों। बेनिखायनो आसामनि खना खनला ओनसोलफोराव लामा दालां फरायसालि फरायसालिमाजों लोगोसे देहायारि फाहामथायखौबो रायजोफोरा गोरलैनो मोननो हायो। बेनि थाखायनो गोबां जायगाफोराव साब सेन्टारफोर खुलिनायखौबो नुनो मोनदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दुनाबारि आवजार ओनसोला गोबाव बोसोर उफ्रा देहा फाहामसालि गैयैनि जाहोनाव गोबां दुखु खस्थ' सैनांनो गोनां जायोमोन। लोगोसे गोग्गो देहा फाहामजानायनि गोजानाव थांनांनो गोनां जादोंमोन। बेनि थाखायनो दिनै सिडली समस्तिनि सिङावनो थानाय आवजाराव 55 लाख रांनि मोनसे बिल्डिं लुनो आखायाव लानाय जादों। बे ओनसोलाव देहा फाहामथायनि जेंनाखौ नुनानैनो दिनै इउपिपिएल सरकारा गोदानै 14 नं चिरां दुवारनि सिङाव थानाय आवजार बाजारनि साखाथियाव उफ्रा देहा फाहामसालि लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननानै होयो। 19 नं सिडली चिरां समस्तिनि एमएलए जयन्त बसुमतारी आरो 13 नं चिरांनि एमसिएलए सायखं बसुमतारी बिथांमोनहा। आधारशिला खालामनाया ओरैनो खालामलाबायनाय बाथ्रा नङा बियो जे दिनैहाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामखौ जौगासार रायजो मोनसे दानो नागिरदों। भारतनि मोनबा जौगासार रायजो जुदि दङ बिनि गेजेराव आसामखौबो बे एखे सारियावनो दोननो नागिरदों। दा बेनिखायनो दिनैहाय आसामनि खना खनला जायगाफोराव लामा दालां बान्दो बानायनायजों लोगोसे स्कुल कलेज बानायनायजों लोगोसे दिनैहाय मेडिकेल फेसिलिटिखौबो जाहाथे रायजोफ्रा गोरलैयैनो मोननो हायो बिनि थाखायनो दिनैहाय साब सेन्टारबो खालामनाय नुनो मोनदों बा खालामनाय जादों। दिनै बे सिडली समस्तिनि सिङावनो नैबे आवजारनि जायगायाव दिनैहाय मोनसे 55 लाख रांनि मोनसे बिल्डिं बेयाव जागोन, जेरावनोखि डक्टर क्वार्टार नार्सनि थानो थाखाय मोनसे क्वार्टार बेयाव थागोन। बेयाव नोङो फार्स्ट फ्ल'र बे जागोन, बिल्डिं जागोन बियो। बेयाव जोंहा लेबार रुम थागोन, बेयाव जोङो बेड माखासे थाफागोन, बिसिना थाफागोन बेमारिफोरनि थाखाय। आरो बेयाव नोङो गथ'फोरनि जोनोम होनो थाखाय जिखिनि सुजुग सुबिदाफोर बे जिनिसा निस्सय थागोन। दा बेनिखायनो नैबे आसनिया गुबुनफोर आसनिफोर बायदि सिगांफ्राव जेरैहाय न' लुनानै गोग्लैसोनानै थादों निस्सय बेबायदि निस्सय जानाय नङा। खारन आसामखौ जौगासार आसाम दानांगौ जायोब्ला नोगोरारिफ्रा रायजो राजाफ्रा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सुजुग सुबिदाखौ मोननांगोन। आं मिजिं खालामो नैबे सुबिदाखौ नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव निस्सयखौ मोनगोन आरो बेजों जोंनि ओनसोलनि जौगानाया निस्सय जाफुंसारगोन होनना आं सानो। नोंथाङा माबाफोर टारगेट लादों नामा समस्ति हिसाबै नाम्बार 1 आव आसामावनो टारगेट दं नामा? बियो आसाम सरकारनिनो टारगेट आरो बेयाव हारसिङै सोरबा एमएलएआ टारगेट निस्सय लानो हाया। खारन बे स्टेटआनो लानाय थांखि जिहेतु जों बेखौ मावफुंनांगौ आरो जिफोर सुबिदाफोर दिनैहाय आसाम सरकारनिफ्राय हरदों बेखौ आङो समस्तियाव समान मोनसे रानसारनायखौ आङो बोलो होदों। समान रानसारनायजों समान मोनथाय समान जौगानाया जाहाथे जानो हायो बे खोथाखौसो आङो जर होदों। बेनिखायनो दिनै आवजार बायदि जायगायावबो जोङो जाहाथे जौगानायखौ लाबोनो हायो, सरकारि माखासे मोनथायफोरखौ जों मोनहोनो हायो। आरो जों जिहेतु जोंना नैबे ओनसोला दिनै गोजोन सान्थि फैबाय। सान्थि फैनाय लोगो लोगो मोनसे सम दंमोन बे ओनसोलफ्राव डक्टरफ्रा फैनो नागिरामोन, जायगानि मुं खोनायोबो हयथ' बिथांमोना फावसयनानै थायोमोन। दिनै बे परिबेस गैलिया। सारिगिदिं दिनैहाय हरनि 9-10 रिंगासिम दिनै गामि खना खनलानि जोंनि हाथाय बाजारफ्रा दिनैहाय सोलिनानै दङ आरो बेजों दिनैहाय बयबो बुजिदों, दिनैहाय बयबो मोनदांनो हादों जे गोजोन फैयोब्ला जौगानाया निस्सय फैयो। आरो जोंनो जेब्लाबो जौगानायखौ नांगौ जायोब्ला गोजोन खौसेथियाबो जोंनो नांगौ। दा बेनिखायनो दिनै बिटिआर सोरखार, आसाम सोरखार, भारत सोरखारा जिफोर आसनिफोर लादों, जिफोर बिथांखिफोर लादों बे बिथांखिखौ दिनैहाय रायजोनि खाथिसिम मोनहैहोनाया जोंनि बिबान। दा बेखायनो बे बिबानखौ रुजुननानै आङो दिनै नैबे आवजारावबो साब सेन्टार मोनसे गायसनदों आरो बे साब सेन्टारा जाहाथे मोजाङैनो फांसनेल जायो बिनि थाखाय दिनैहाय बे आंनिल' बाथ्रा नंला, रायजो राजाफ्राबो निस्सय आवगायबोगोन आंहा फोथायनाय दं।
बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'लजी, जेनेरेल सार्जारि, अर्थोपेडिक सार्जारि, लेबरेटरी, आल्ट्रासोनोग्राफी, कैजुअलिटी, पेडियाट्रिक्स, पैथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्कोपी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, मैं ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेन्टारर सुपारिनटेन्डेन्ट डक्टर CK दैमारीয়ে কৈছো। आमार এই ईश्वर पलिक्लिनिक रिसार्च सेन्टारটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আবাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থোপেডিক্সৰ আৰু গাইনোকলজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী, আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'নোগ্ৰাফি, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল, তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।